नों गावसिनि अफिसनिफ्राय सावजाबाय एफा गिलु-बालु अस्त्र-सस्त्र लांजाबाय सावजाबाय गारि बुफाय जाबाय बेयाव जेबो खालामा आरो न्यायखौ जुदि रावबो होलायनो गोसोबा जों मावाब्ला बे बिटिसि सेक्रेटारियाव जगथाबनो थाखाय जोंनि थाखाय जेबो माबा उसुबिदा जानाय नङा ভাল মুঠতে এনেকুৱা বিধায়ক আৰু মই সেকেন্ড পাৰ্সন মই দেখা নাই আৰু অখিল দাদাই যদি কয় সেই গাঁওখন বনাই দিয়ক তেতিয়া মই বনাই দিম দাদা অখিল গগৈ দিনক ৰাতি কৰি তেওঁ ৰাউণ্ড দা ক্লক ইয়াতে লাগি আছে একদম অখিল গগৈ দাদাইতো পুৰা লাগি আছে আমি দেখি আছো শুনি আছো আৰু আজিও আমাক খুব ভালকৈ ৰিচিভ কৰি পেলাই আমাক অলপ ব্ৰেকফাষ্ট খোৱালে ভালকৈ আৰু ইয়াৰ পিছত আৰু লাঞ্চো খোৱাব আমাক খুব ভাল মুঠতে এনেকুৱা বিধায়ক আৰু মই সেকেন্ড পাৰ্সন মই দেখা নাই আৰু দাদা আৰু এটা কথা কওঁ বানে একেবাৰে শেষ কৰি থৈ গৈছে শিৱসাগৰখন শিৱসাগৰ সমষ্টিটো শিৱসাগৰ জিলাখন শিৱসাগৰ নাজিৰা শৰাইদেউ এই তিনিটা খুব বেয়াকৈ ইফেক্ট হৈছে সেইটো ৰিকভাৰ কৰিবৰ কাৰণে সময় ল'ব মুঠতে আমাৰ দায়িত্ব আছে গভৰ্ণমেণ্ট হিচাপে অসম চৰকাৰ হিচাপে হওক বা গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া হিচাপে হওক ইহঁতৰ ছেটেলমেণ্টৰ কাৰণে কেনেকৈ কৰা যায় অতি সোনকালে ব্যৱস্থা ল'ব লাগে নিশ্চয় ছাৰ্ভে কৰি আছে আমিও বিটিচি গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যিমান পাৰে আমি দায়িত্ব ল'ম দাদা আৰু এটা কথা সুধোঁ শিৱসাগৰ জিলাৰ আন বহুবোৰ অঞ্চল আছে যেনে বিহুবৰ চন্টক তালৈ আপুনি যাবনে আছে অখিল দাদাই ক'ত লৈ যায় তাতে আমি যাম কিছুমান গাঁও আছে একেবাৰে শেষ হৈ গৈছে এটা ঘৰো নাই যিটো নেপালী খুঁটি আছে আপোনাৰ আপুনি কওকচোন কোনটো গাঁও বেছি এফেক্টেড হৈছে নেপালী খুঁটি কমল চাপৰি সুন্দৰ পুখুৰী বামুণ পুখুৰী এইবিলাক নাজিৰা শেষ হৈ গৈছে গাঁও অখিল দাদাই যদি কয় সেই গাঁওখন বনাই দিয়ক তেতিয়া মই বনাই দিম नोंसिनि माने खामानि मावनायनि नोंसिनि फर्सजों बे गभर्नमेन्टनि फर्सजों गावथारजाबाय दिनै बेखौ नायदिया मानो एसेबो सहायनो गोसो जादिया बेखौथ' दायित्व दंमोन ना जोंहा दायित्व लानांगौमोन जोङो दा बे रोखोमबा जारला जागोन खिन्थु आरो जों बिदिखौ जों बारा रायलायनाय नङा जोंनिफ्राय स्ट्रं भाबै जों माने बेखौ निन्दाबो खालामगोन आरो जों मावलांगोन आरो न्यायखौ जुदि रावबो होलायनो गोसोबा जों मावाब्ला बे बिटिसि सेक्रेटारियाव जगथाबनो थाखाय जोंनि थाखाय जेबो माबा उसुबिदा जानाय नङा आरोखि बे गेट मोखाङाव जना थागोन जोंखौ बुनानै होखारो ना गावथारो ना मा खालामो उन्दुनानै थागोन बे गेट मोखाङावनो बिटिसि मोखाङावनो जों न्याय होआबा जों बे रोखोम थांगोन आरोखि दा आङो माने जायनाखि फैगौ जायनाखि इनकुवारि जागोन बे इनकुवारिनि थाखाय जों साखाफारा जाबाय आरो बे इनकुवारियाव जों साफिसियेन्ट जों माने माबा खालामगोन बे फोरमान होगोन बे जे बिसोर जे माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ जे फैसा लायो बे दंफां माने मावग्राफोरनिफ्राय आरो बिसोरनि एनकारेज खालामो बिनि प्रमाना जथेस्थ' दं दा जोङो दुखु मोनो माने साधारन मानसि गावथारबाय बुथारबाय नङै एखेबारे दाय साजायनानै नों गावसिनि अफिसनिफ्राय सावजाबाय एफा गिलु-बालु अस्त्र-सस्त्र लांजाबाय सावजाबाय गारि बुफाय जाबाय बेयाव जेबो खालामाखै बेनिफ्राय लासिंसिं मा जानो हागौ बेलाय जोंनि बिटिसिआव जुदि मालाया बाहेरानिफ्राय फैनानै जुदि बिटिसिनि फरेस्ट अफिसखौ बुख्रुब खालामनानै अस्त्र-सस्त्र लांनानै थांनो हायोब्ला बेनिफ्राय लासिंसिं मा थानांगौ आरो बे समाव रावबो जोंनि आफादफ्रा निन्दाबो खालामाखै रावबो जेबो बुङाखै स्ट्रं बेखौ अफस खालामनांगौ खालामाखै मानो खालामाखै खालामनाया जाहैबाय बे भटनि थाखाय बयनोबो भट नांगौ माने मालायजों गाज्रि जाबा जों भट होनाय नङा गावजों नों बुथारलायबाय था गावजों गाव जेबो नङा सिगिसाव गावजों जों खालामनानै गाबोन जों दमन खालामनो हायो खिन्थु मालायखौ जों जेबो खालामनो हाया बे मालायखौ जों जेबो खालामनो हायिनि जेबो बुङाखै जेबो खालामाखै गैया आरो बेयावथ' दायित्व दंमोन जों बेयावबो मेम'रेन्डाम होदोंमोन जोङो बिटिसि चिफनो जे जायनोखि बे माने अफिस गाग्लोबनायाव पुलिस अफिसियेल सरि फरेस्ट अफिसियेलफोरनि लेपसेस थाबाय त्रुटि थाबाय भुल थाबाय दा बेखौ थत्न' खालामनांगौ बिदि गाग्लोबजालायनाय लासिंसिं आरो बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ साख्रिनिफ्राय बरखास्त खालामनांगौ मामुलि बाथ्रा नङा बे अफिस गाग्लोबजानाया अफिस गाग्लोबजानायजों लुट खालामजानाय सावजानाय बुख्रुबजानाय दा बे समावबो जोंहा माने बिटिसिनि खुंगिरिया जुदि जेबो एक्सन लायाबा माने इनकुवारिनि मोनसेबो इनिसियेटिभखौनो खालामाब्ला जेबो गैयाब्ला होमबालाय माथो जाबावनो गाबोन बयबो सावगोन बयबो गुबुननिफ्राय माने बोलो मोनगोन मन'बल बारायगोन बे बिटिसिआव जिखि खालामा जेबो खालामनो हारावगौ जेनेबा सेक्रेटारिखौ सावगोन बिदिनो दा बिदिनो जागोन मालाबा सोरबा बिदिनो थौ सेक्रेटारि गाग्लोबसै बिदि फैगोन दा ओंखायनो बिटिसिआ गोरा जानांगौ आरो न्यायखौ होनांगौ आरो जों न्यायनि थाखायनो जों बिटिसिखौ दादों जेब्ला
बिदेशि मानसिया माने बे गोरिब गुन्द्राफोरखौ अननांगौ गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय प्रटेक्सन बेब'स्था लानांगौ जों एखे बेखौ माने खावलायो आरो जों बेखौ लुबैयो